गिबियाव साफ्रोमबोनिसिम हामलायथि बावहरग्रोबाय। 2024 मायथाइया बर' हारिखौ गेरेमसा हारि दानायाव साफ्रोमबो बर' सुबुंखौ, साफ्रोमबो बर' मेलेमजिबि गागि दैदेनगिरिफोरखौ, साफ्रोमबो जोंनि इयुन जोलै फरायसा फरायसुलिफोरखौ गाहामै गाहाम दैदेनलांथों। जौगानाय हारिफोरनि गेजेराव जोंबो चेलेन्जिंलि जौगानायाव बाहागो लानो हाथों, बेखौ आं साफ्रोमबो जोंनि बर' फिसा आंगो बिदा फंबाय आइ आफामोननिसिम आंनि गोरबोनिफ्राय हामलायथि हरग्रोनाय जाबाय आरो मिजिंथिनाय जाबाय। नैथियाव मोनसे खोथाया स्पष्ट जे अपोजिशना जेसेबांखि बुङाथों मानो एकर्डनि 4 बोसोर आरो जोंनि सरकारनि 3 बोसोर जाना थांनायनि गेजेराव मोनफ्रोमबो दफाफोरखौ जोङो फारि फारियै मावफुंनायनि थाखाय जोङो खामानि मावगासिनो दङ आरो बे बेलायाव मैखोमै दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि सरकारखौ हेफाजाब होबाय थादों। बिनि थाखाय जेब्लायबो जोङो दुलाराय बर' फरायसा आफादखौ सरकारनि जानानै हामबाय होननांगोन। थामथियाव थांनाय 28 खालार खालि मानव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोंनि सरकारा जोंनि बिटिसिआव थानाय भेन्सार कलेजफोरनि गेजेराव 6.3 जोंनि जा दफा 6.3 दफाखौ इमप्लिमेन्टेशननि जा मावजेननाय भेन्सार स्कुल कलेज हायर सेकेन्डारिफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनायनि बेलायाव जोङो जा मावजेनबाय 10टा कलेजखौ प्रभिन्सियेलाइज खालामनायनि बेसिसआव बेखौ लानानै जोंनि गोबां मानव गेदेर फोरोंगिरि बिथांमोन, गोरायुं बिथांमोन, थालांनाय जोंनि फरायसालिमा फरायसालि बेफोरो माखासेया गोजोननाय फोरमायदों, माखासेया थालांनायनि थाखाय दुखु फोरमायदों। बेनि थाखाय जोङो जेब्लायबो सुखुजों सुखु दुखुजों दुखु फोरमायफायो। मानो होनोब्ला जोङो बेखौ पर्यायक्रमे जोङो पेज हिसाबै लालांनायनि खामानिखौ मावलांदों। गोबाङा गोबां बाथ्रा बुंगोन, गोबाङा गोबां बाथ्रा थुलुंगागोन, इनस्टिगेट खालामगोन, इनकारेज होगोन। बिनि थाखाय जों रायजो राजाखौ सांग्रां जाजानो थाखाय जेब्लायबो खावलायदों। गोदान बोसोराव 2024 आरो 24 मायथाइनि गेजेराव हानायमानि गासैबो दफाफोरखौ इमप्लिमेन्टेशन खालामनायनि बेलायाव जों जेब्लायबो सांग्रां। गतिके जाय बिथांमोना मोनजि कलेजा प्रभिन्सियेलाइज जालांबाय निट बेसिसआव बिथांमोन कलेजनि साफ्रोमबो जोंनि स्टाफखौ टिचिं नन टिचिं स्टाफफोरखौ जोंनिफ्राय कंग्रेचुलेसन जासिनाय जादों। जेन' सुबुं सम्पद दानायाव जेराव गोदोनिफ्रायनो भेन्सार कलेज भेन्सार स्कुलफ्रा जोंखौ हेफाजाब होबोदों, बर' हारिखौ दैखांनायाव मैखोम बिहोमा दङ। बे प्रभिन्सियेलाइज जानाय कलेजफोरनि बिहोमाया दा गोदोनिख्रुइबो बांसिन जाबाय। बेवहाय क्रेडिट लानायनि बाथ्रा नङा, सरकारनि दायथ'खौ जोङो मावदों। सोरबाया सोरनिबा नामखौल' पार्टिकुलारलि बुंनानै गोबाङा आं होननानै क्रेडिट लाग्राबो जोंनि गेजेराव दङ। गतिके समाजखौ दैदेननायाव आं होननानै जेब्ला सोरबाया बुंगोन बेयो प्रपारलि माने सासे पारफेक्ट लिडार जानो हाया। गतिके जों बे क्रेडिटखौ लानो नागिरा जोंनि सरकारा। गतिके रायजो राजानि हेफाजाब, रायजो राजानि आशीर्बाद, रायजो राजानि थुलुंगानाय, रायजो राजानि बिथिं, रायजो राजानि हारि दानायनि इयुन समाज जौगानायनि थाखाय जों जेब्लायबो गसंथागोन। बेखौनो आंनिफ्राय नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों नोंथांमोननि मिडियानि साफ्रोमनोबो गोदान बोसोरनि हामलायथि हरनानै बुंथिनाय थाबाय। मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि जेडि र'डजों नांजाबनाय सुदेमपुरि गांजिमा बाजाराव थानाय आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटालाव बेराम सोखानो हानायनि गोबां खाबु दं। आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटालनि फेसिलिटिफोरानो जाबाय मेडिकेल लेबरेटरि, फार्मासि, पेडियाट्रिक्स, मेडिसिन, गाइनोल'जि, डेन्टेल, इउर'ल'जि, डेन्टेल एक्स-रे, प्ले एरिया, एक्स-रे, सन'ग्राफि, अटि, आइसिइउ, एनआइसिइउ एबा पिआइसिइउ आरो आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटाला 24 घन्टा जेब्लाबो खुलायै थागोन। लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सआबो मोजाङै सार्भिस थागोन। ओनसोलनि सुबुंफोरा बेराम आजारफोरजों भुगिनानै थाना दंब्ला थाबैनो नोंथांनि देहाखौ फाहामथाय लानो क'क्राझार सहरनि सुदेमपुरि गांजिमा बाजाराव थानाय आइ आफा मेडलाइफ
BM हस्पिटालाव गोख्रैनो फाहामथाय लाफैनो हागोन। आबुङै मिथिनो थाखाय 9101655430 एबा 8822688026 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।